रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे मुलि मारै बाहायो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन आरो फोरमायगोन। नाथाय आं बे मुलिनि मुंखौ दानो होनथ'आ, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बिफांफ्राथ' बिदिनो दा हाखर हालाफ्राव गोबां जायो आरो बेहाय गोबांथार गुनागुन दं। हयथ' गोबां मानसियानो मिथिया बाहाय मा गुन दं, एबा बेयो बिफां गिदिरबो नङा, दा हाखर हालाफ्रावनो जालाबायग्रा मोनसे फिसा बिफां। बे बिफाङाव मा गुनागन दं बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन। आं नोंथांमोननो बे बाहायनांगौ मुलिनि बिफांफोरखौ दिन्थिग्रोनोसै, ओमफ्राय बेखौ खानानै मारै खालामनांगौ आरो मा प्रसेसआव बाहायनांगौ बेखौबो गासिबो बाहायनानै दिन्थिगोन। फैयै फैनानै नै बाज्रुमबाय दानिया दिन्थिनोसै। सफैबाय जायगायाव, सिनायनानै लादो मा बिलाइ हाबाब जि जादों आजां गाजां। नै नायदो, न'निफ्राय एसेल' गोजानावनो मोनसे हाखराव माने सोरबा फोनानै आबाद मावनाय बादिसो। आबादाबो एथ' मोजां जाया, नायदो हारसिंनो माबादि जादों। बेखौ निस्सय नोंथांमोना बिफांखौ सिनायखाबाय जानांगौ, नाथाय बेनि गुनागुनखौसो गोबाङानो मोनथिया। नै नायदो, नोंथांमोना हयथ' निस्सय आं जिरायना थानाय जे मुलिनि बागान बेनि बिफांखौथ' सिनायखाबाय। दानिया आं खानोसै, नैबे खालि बिजौ मोजांखौ नायनानै बबेखौ खानो बबेखौ दोननो जालायथारबाय आं। हिसाब गैयै दं। नै खानोसै, गावनो आन्था मुथासे मोजांखौ खाना लांसै। बेखौनो एखमबा नागिरबा मोना, बाहायथारसै दिनै। रायजोफोर खायै खानानै माखौ खानो माखौ दोननो जालायथारबाय। माने गोबां दङना, ओंखायनो नोंथांमोना बिफांखौ सिनायना लाबानो जाबाय। बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया। आवगायाव जि नागिरनो गोनां जादों आं खनसे बाहायनो नागिरनायाव, दाथ' खाथियाव मोनबाय, हिसाब गैखा। गावनो आन्था नै थोबाय, नांगौबा खाबानो मोनखागोन। नै नायदो माबादि जादों सारिगिदिं। माने आबाद मावनाय मैगङाव बिदि जानो नागिरबावा। नै आरोबाव आं बिफांखौ खाथिनिफ्राय दिन्थिबावबाय, निस्सय सिनायखाबाय नोंथांमोना। नायदो माबादि जादों। गोगोम जाखादों, मोदोमलायो खाबा। खाखांनानै नैबेलाय हाखरा गाखोबाय। नै हाखरावसो नायदो, खानानै मुथासे लाबोयो। नै बै हाखरावमोन। ओमफ्राय दा बेखौ सुनानै बानायनोसै। हाब मोदोमलायथारदों माथो, गोथाव सेन दंलायथारो। जायफ्रा बाहायनो गोसो सिनायनानै लादो। बानायनाय प्रसेसजों लोगोसे फुननाय नियमफोरखौ फारि खोन्थालांबाय थानोसै आं दानिया। ओमफ्राय खानाया मुलिया नै आराम्भ खालामसै। देनो थाखाय मोनसे थबसि लाबाय देनो। दहायथ' नुखाबाय, बिलाइखौथ' सिनायखागोन नोंथांमोना, बागानखौनो देखायखाबाय आं। दानिया बेखौ नै देग्लिनाय सुरु खालामसै। ओमफ्राय मा खालामो नायलांबाय थादो। आवगाय देग्लिना लाग्रोसै नङा होमबा। नै देबायानो, बारा थेन्थाफोरखौ होबा एसे उसुबिदा जागोन, ओंखायनो थेन्थाखौ गारना बिलाइखौल' देनोसै। थेन्थाखौ होबाय थाला, बिलाइखौल' होनोसै। हाब मोदोमलायथारबाय माथो। सुरु खालामबाय देनाय। बिदि थबसियाव देयालासे सिलपाथाफ्राव उनग्लिना लानो हागोन, नङाबा अन्थाइ गिदिर दंबा बे अन्थाइफोरखौ देग्लिना लानो हागोन। देग्लिनानै माने मिस जाबाय। दै होआलासिनो देग्लिबाय आं। दै होयोबा मा जागोन, माने मुलिया एसे गोबा जागोन। दानिया एरख'नानै नायनोसै। नै रायजोफोर, बेखौ दानिया मा खालामगोन, दाबा फिसा मोनसे लाबाय, बाहाय बेखौ सेबनोसै। नै नायदो ओंखारबाय रसा। दै होयोबा गोबा जागोन, ओंखायनो सेबना लाखाबाय। बिराद ओंखारखायो रसा। बिदिनो देग्लिदो,
सेबनानै लादो रसखौ देग्लिखांनायनि उनाव नै रसा खनसे देग्लिबावनोसै थेन्थाखौ होयोबा गेब्लेनो नागिरा थेन्थाखौ होआलासिनो बिलाइखौल' आरोबाव खनसे देग्लिबावनोसै बिलाइखौ बिदिनो खाथुमना लाबाय बे खाथियाव थारमाने न' बिल्डिंनि खामानि जागासिनो दं नालाय ओंखायनोसो दावराव जाबाय थादों बेखौ खाखांजोब्बाय नै बेखौ देना लाग्रोनोसै देनानै मोनबाय आरोबाव बेखौ खनसे सेबखांबाय दानिया खनसे सेबना लाबावनोसै बेसेबां बुरजा ओंखारो नै आवैनिया एसे जाबायमोन सोरनावबा जुदि थफसिफोर गैयाबा सिलपातायावबो उनना लानो हागोन आरो अन्थाइ गिदिरफोर दंबा अन्थाइ गिदिरखौ देग्लिना लानो हागोन देनानै बिदि आखाइजों सेबनायखौ जुदि उसुबिदा मोनोबा सिथ्रिफ्राव होनानै सरना लाबानो जाबाय बा बै साहा सरग्राजोंबो सरनो हागोन दा मुलिया जाबायानोसै बानायबाय बेसेखिनिखौनो दा बाहायनाय प्रसेसखौ दिहुनसै मुलिखौथ' सिनायखाबाय बे बिफांखौथ' सिनायखाबाय जाहैबाय मा बिफां बयबो सिनायखासिगोन दानिया मुलिखौ नै देखांनायनि उनाव सोरबाफोर जुदि आखाइजों सेबनायखौ उसुबिदा मोनोबा जियाव होनानै सेबनानै लाबानो जाबाय नङाबा सादानियावबो सरनो हागोन आं दानि बे मुलिखौ मा खालामगोन बाहायनानै खोन्थानोसै नै खर' माथा लांदाङाव होनोसैबो आं डाइरेक्ट नै फुनबायबो रायजोफोर मुलिखौ बाहायबायबो भिडिअफ्राव माथो बाहायाबो मायाबो होनना होनबाय थायो बाहायनानै खोन्थाथारबाय आं बोरायबाय नालाय खानाया लांदां जाबाय सोरनाबाफोर सेंग्रा बैसोआवनो जुदि खानाय गुबाय बायदों बिसोरनाथ' थाब रज'गोन सेंग्राफोरनिया जुदि खानाय गुनाय दङबा थाब रज'गोन नाथाय जोंनाथ' बैसो जाबाय जाहैबाय बारा माबाला होमबाबो माने जायफोरना खर'फोर सानाय दङ बे खर' सानाय गोनांफोरना बेखौ बाहायोबा माने खर' साग्रा बा खर' साबाय थानाय मानसिफोरना बेखौ जेब्ला फुनगोन खर' सानाया हामलाङो बेजों लोगोसे जायफोरना कफि दङ बिसोरना बे कफिया खारलांगोन लोगोसे जायफोरना खानाय गुनाय एखमबा कमेन्टआव सोंहरोमोन खानाय गुनायखौ माजों फाहामो बेखौ फुनना ला दिनै कफि खारनायनि थाखाय आरो खानाय जुदि गुदोंबा लोगोसे खर' सानायफोर दङबा बेखौ बाहायोबा मोजां दा बेखौ मा होनो अंख्रा बिराद बिफाङा फिसासो देरखांनाय लोगो लोगो फिथाइ थायलांनो सुरु ओमफ्राय दुथुरा फिथाइ बायदि थायो फिथाइया फिसा फिसा दाथ' बेखौ इउटिउबफ्राव गोबां नुनो मोनो गोबांथार खामानियाव बाहायनाय नुनो मोनो नाथाय दिनै आं नोंथांमोननो खानाय गुनाय खर' सानाय आरो कफि खारनायनि जायफोरना माने बैसोआ बारा जायाखै खानायफोर गदोंबा बेखौ बाहायनानै नायबानो जाबाय आरो दसे थानानै आं फुनखांनाय उनाव बेनि प्रमाणखौ होबावगोन मोनसे प्रुफखौ नोंथांमोननो होबावगोन मा जायो फुनखांबा फुनना लागोनसै फुननायखौ नुखाबाय एकदम जेराव जेराव कफि जादों बेहाय फुनना लादो जेरै खर' साबा बेहाय फुनना लाबानो जाबाय आरो खानाय गुनाय एरियायाव फुनना लाबानो जाबाय फुननायखौथ' नुखाबाय फुनखांनायनि उनाव मोजाङै जाहाथे नांथारजोबो ओरै माबाना लाबानो जाबाय आरो बे बुस्थुखौ साननो हागौ दिनै बानायनायखौ सानसे फुनो साननैसो फुननो हागोन सानथामसो ओमफ्राय सोरबाया जुदि गोबाव बाहायनो सानोबा बिदिनो दिहुनना लाबानो जाबाय रसखौ ओमफ्राय जुदि ओरैनो उसुबिदा मोनोबा थाव नारेंखल होनानै मिक्स खालामनानै फुननो हागोन आरो ओरैनो फुननो हागोन जुदि सानोबा सामफ्रामबो मोजां जाहाथे थाजा थाजा फुननो मोनो बेबायदि जुदि बाहायनो सानोबा साननैजों देग्लिना लाबानो जाबाय दाथ' खाथि खालायाव मेला मोनखायो ओंखायनो बेबायदिनो बाहायबाय थादो अब्ला मा जागोन खर' सानाय खर' कफि जानाय आरो खानाय गनाय प्रब्लेमा खमायलांगोन लासै देनाय प्रसेस आरो फुननायखौबो खोन्थाखाबाय नाथाय फुननाया ओरैबायदि खर'आव होना एसे थाव दं बे थाव गोनाङाव फुननो नाङा थाव गैयालासे फुननांगौ आरो जायफोरना खानाय गुहांदों बिसोर जुदि फुननो मोनोबा थाब माबागोन आरो बैसो जोंबादि बोरायथारबायबाथ' अबेहाय जाबावनो ओमफ्राय जायफोरना
गुहांदों कफि एबा खानाय गनाय हिन्जाव हौवानि खोथा गैया बयनाबो गयो बेखौ बाहायबानो जाबाय फुननाय नियमखौबो खोन्थाखाबाय आं बेखौ देना दोननानै दा साननै सानथाम आरामसे बाहायजागोन सोरबा जुदि ओरैनो बाहायनो बायोबा थाव नारेंखौ लगायना बाहायबानो जाबाय नाथाय बाहायनाय समा दुगैनायनि 2 घन्टा सिगां फुननानै दुगैबानो जाबाय खर' लोबाबो जेबो उसुबिदा गैया बेबायदि बाहायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय मोनसे खामानि मावनो हागोन नोंथांमोना बे जाबाय फुननानै जुदि आं थानो सानोबा सानसे थाबाबो जेबो उसुबिदा जाया खालि फुनखांनायनि उनाव माने खेबखे खेबखे बोनाय बायदि मोनगोन आरो बे जेराव कफि थायो बेफोरो अरनाय बायदि मोनगोन आरो ओमफ्राय बेफोराव एफा एनै गावनाय थायो नालाय ओमफ्राय मा जायो एसे अरनाय बायदि मोनगोन ओमफ्राय बे बुस्थुआ बोख्रबो बाहायखांनायनि उनाव प्रमाना जाबाय रायजोफोर बे बोख्रबनायजों लोगोसे बे खानाया नै जेथोनांबाय आंनाव एसे थाव फुननाय दंमोन ओंखायनो बारा जेथोनाखै बेलाय जेथोनाखै खानाया माने जेथोनांजोबो आरो जुदि सोरबाफोर फुननानै हरसे थाला जुदि दोनबाबो जेबो उसुबिदा जाया खालि जुदि थाब सुनो सानोबा 2 घन्टासो सिगां बिदिनो बाहायबानो जाबाय जेब्ला बाहायगोन निश्चय प्रमानखौ मोनगोन खर' सानाय खानाय गनाय आरो कफि गासिबो स्रां जागोन बेबायदिनो जेब्ला बाहायबाय थागोन आरो बाहायालासे सानसे बाहायनाय लोगो लोगोथ' अबेबा प्रमान मोनो आरो दा फुननाय लोगो लोगोदि खानाय रज'गोन बिदिथ' नङा एबा प्रमाना ओरैबायदि बे खानाय जेथोनाङो कारना बे मानो होनबा खानाय जेथोनांनायानो प्रमान मानो खानाय जेथोनां माने आथा बादि बे बुस्थुआ जेब्ला फुनगोन बे मुराफ्राव हाबजोबगोन खानाया गुला बेजोंनो सानथामसो फुननाय लोगो लोगो थाल मोनगोन खानाय गुनाया खम जादोंना जायाखै आरो कफि खारनायाबो दा ओंखायनो बाहायनानै नायदो आरो बेखिनिखौनो आं दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों जि मुलिखौ फोरमायदों नोंथांमोना बाहायना नायोब्ला प्रमानखौ मोनगोन आरो बानायनायफोर प्रसेस फुननाय प्रसेस गासिबो खोन्थाखाबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।